दायो सिदायै बुंनो हायो जोंना फर्मेलि घोषणा होनाय बा डिक्लेयार होनायल'सो बाखि दङ जे बेवहाय इउपिपिएल नि केन्डिडेट निर्मल कुमार ब्रह्मआ जे बाइ इलेक्शनाव देरहागोन बियो 100% स्पष्ट। मानो होनोबा एक नाम्बार बेवहाय इउपिपिएलआ हारसिं नङा, इउपिपिएलजों लोगोसे एनडिए नेशनेल डेमोक्रेटिक एलायन्स जेराव बिजेपि एजिपि दङ बे मोनथाम दला गोख्रों लोगो नांनानै निर्मल कुमार ब्रह्मखौ केन्डिडेट होदों। 2 नम्बर खोथाया जाबाय प्रमद बर' दैदेननायाव दा बिटिआरआव इउपिपिएलनि सरकार सोलिगासिनो दङ। आइ आफा रायजो राजाफ्रा मा लुबैयो? गावनि गामि, गावनि ओनसोल, गावनि न'खर जौगानायखौ लुबैयो। थ' बेनिखायनो बिथांमोना जेब्लाबो सरकारजों थायो। दा इउपिपिएलआ बिटिआरआव सरकार सालायगासिनो दङ। बेनिखायनो सरकाराव थानाय केन्डिडेटनो बिथांमोना भट होगोन। मानोना बे इलेक्शना सरकार दानायनि इलेक्शन नङा, बे इलेक्शना सरकार सिफायनायनि इलेक्शन नङा, बे इलेक्शना बाइ इलेक्शन। दा बाइ इलेक्शन बा दिसपुरावबो इउपिपिएल सरकार दं, दिल्लीयावबो इउपिपिएल सरकार दं, बिटिआरआवबो इउपिपिएल सरकार दं। रायजो राजाया सोरजों थागोन? सरकारजोंनो थागोन। गाबोन गोबां आसनि गोबां स्किमफोर बिनो थाङोबा सरकारनि खाथियावनो थांनांगोन। थ' बेनिखायनो बेवहाय खुनु डाउट गैया, इउपिपिएलनि केन्डिडेट निर्मल कुमार ब्रह्मआनो बेयाव देरहागोना स्पष्ट। इलेक्शननि सिगां जे रायजो राजाफोरनि जे प्रतिश्रुति, बे प्रतिश्रुतिखौ इउपिपिएल दला 4 बोसोराव रायजो राजाफोरनि मावनो हागोन। 4 बोसोराव जिखिनि रायजो राजाफोरनो प्रतिश्रुति होनाय, खोथा होनाय, बेखौ मोनसेनि उनाव मोनसे मावफुंगासिनो दङ। बोसोरब्रै होननानै बुङोबा गोरोन्थि जागोन, मानोना बेवहाय फ्राय बोसोरसेयानो कर'नायाव थांदों। दा बोसोरथामनि एसेल' बारा प्रमद बर' दैदेननायाव इउपिपिएल सरकारा सरकार सालायनो मोन्दों। दा बे 3 बोसोराव दिनै बे ओनसोलाव औगुरि ओनसोलाव दिनै बरफोथारनिफ्राय थुक्राझार बारलांनाय, बेंटल बारलांनाय बे माने नांगोल दैनि सायाव ब्रिज बानायबाय। बेखौथ' सिगां 17 बोसोराव बिपिएफआथ' खालामाखैमोन। दिनै सापागुरिनिफ्राय मालिबिटासिम आसाम माला बे लामाया गोलाव बोसोर जायाखैमोन, दिनै बेवहाय लामा बानायगासिनो दङ। दिनै खैला मैला बायदिया बा निसिमा बायदिया गोग्लैसोनाय जायगा, बेयाव कलेज गैयामोन, दिनै बेवहाय बिटिसि सरकारा मडेल कलेज गायसननो लाबाय। दा बेनि अनगायैबो इन्डिभिजुवेल स्किम जोंनि माने रायजो राजाफोरनो अनसाय बिथांखि, गियान सोरां बिथांखि, माइनाव सोरां बिथांखि, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो अनसुंथाइ होनाय गोबां माखासे फिसा फिसा बिथांखिफोरखौ दिनै मावफुंगासिनो दङ बे बोसोरथामनि गेजेराव। बिनि गेजेराव बयनिख्रुइबो देरसिन खामानिखौ मावदों जोंनि सरकारा प्रमद बर'नि दैदेननायाव। 1 नम्बर बाथ्राया जाबाय बेयाव सान्थि दिनै गायसननानै दोनदों। दिनै बेहाय सान्थि जानाय लोगो लोगो जोंनि फरायसाफ्रा फरायनायाव जौगागासिनो दं। चिरां बायदिया मेट्रिक रिजाल्टआव लास्ट पजिशनाव थायोमोन, बोसोरनै कन्टिनिउ जाबाय, दिनै फार्स्ट पजिशन मोनगासिनो दं। दिनै जोंनि फरायसाफ्रा फरायनायाव गोसो होबाय, गेलेनायाव गोसो होबाय, आबाद मावनायाव गोसो होबाय, गुबुन गुबुन खामानियाव गोसो होबाय। बेनिखायनो गोसो होबाय, दिनै दावराव दावसि जेबो गैला, बे जायगायाव सान्थि जाबाय, दिनै जौगानायनि फारसे थांगासिनो दङ। सुपार 50 खालामनानै जोंनि गोरों बिए पास, जोंनि गोरों एमए पास बिथांमोना सुबिदा मोनोब्लानो एससिएस अफिसार जानो हायो। बिथांमोना सुबिदा मोनोब्लानो इउपिएससि माने आइएएस अफिसार, आइपिएस अफिसार जानो हायो। नाथाय थाखा फैसा गैयिनि थाखाय, कचिं लानो हायिनि थाखाय बिथांमोना अफिसार जानो हायाखै। थ' बेनिखायनो जोंनि मेरिट स्टुडेन्टफ्रा जाहाथे अफिसार जानो हायो, बिनि थाखाय सुपार 50 खुलिनानै फ्रि कचिं होनायनि बेबस्था खालामदों। आरो बे फ्रि कचिंखौ खालामनाय लोगो लोगोनो फार्स्ट बेच 7 जन फरायसाफ्रा एपिएससि पास जानानै दा गावबागाव डिपार्टमेन्टआव अफिसार जाबाय आसामाव। इउपिएससिनि थाखाय दिल्लीयाव कचिं लागासिनो दं, इन्जिनियार फरायनो थांबाय, डक्टर फरायनो थांबाय। बै सुपार 50खौ खालामामोनबा, इउपिपिएल सरकारा प्रमद बर'नि दैदेननायाव बेखौ खालामामोनबा, बिसोरो अफिसार जानाय नङामोन, डक्टर फरायनो थांनो हानाय नङामोन, इन्जिनियार फरायनो हानाय नङामोन। बियो बोसोरथामनिल' प्रजेक्ट। बोसोरथामनि गेजेरावनो दिनै जोंनि क'क्राझार बायदियाव फैनानै, बिटिसिनि केपिटेल क'क्राझार बायदियाव फैनानै भारतनि सन्त्रस ट्रफिखौ दिनै खुंफैनो गोनां जाबाय। दिनै बेवहाय साइ फिल्डआव माने दुरान्ड कापखौ खुंफैनो गोनां जाबाय। सिगाङावथ' सन्टस ट्रफि खुंनाय जों नुफेराखैमोन, सिगाङावथ' दुरान्ड काप खुंनाय जों नुफेराखैमोन। आइएसपिएल खुंनानै बेवहाय दिनैहाय बड'लेण्डनि टीमा चेम्पियन जाबाय। आरो बे चेम्पियन जाखांनायनि उनावनो दुरान्ड काप बायदियाव बड'लेण्ड एफसि नाम लानानै बे खेलायाव बाहागो लानो मोनबाय। बड'लेण्डआ होनबा बिनि गेजेरजों नाम जाबाय दिनैहाय। बिनि आगोलथ' बाहागो लानो मोनाखैमोन। बे जाबाय बोसोरथामनिल' खामानि। होनबा फैगौ 10 बोसोर सालायनो मोनोब्ला, 15 बोसोर सालायनो मोनोब्ला, 20 बोसोर सालायनो मोनोबा, बे बिटिआरनि 35 लाख सुबुंफोरखौ माबायदि जौगाहोनो हागोन। थ' बेनिखायनो आइ आफा रायजो राजाफोरखौ जों खावलायो, मिडियानि गेजेरजों
गोनो गोथो जेबो गैया गुबुन पार्टिखौ दान्दिसे दोनथ'नानै UPPLनो भट होनांगौ प्रमद बर'नो भट होनांगौ आरो सिडलि बाइ इलेक्सनाव निर्मल कुमार ब्रह्मनो ट्रेक्टरनि सागराव भट होनानै देरहाहोनांगौ जाहाथे बे बिटिआरनि 35 लाख सुबुं अनजिमानो माने समान मोनथाय समान जौगानाय होनो हायो।